रिंकुआव गलाई गणेश दास मुंगै खरकसा सिक्लानी लांमा चखा पातिमुं पातिफा फटिग्राय थानाबाय खबजा राजनगर आमसय कक्तमाव साइमानखा चारसाली फुंगो आमसनि लुकुरक अ पातिमुंगो नुबै आमसे कितिंगै वांगनाय जा आमसनि लुकुरक लगे लगिनो फटिग्राय थानाव कक्तमा रहरका आबनि यागलो हरबो थानाय तांबेदगो कक्तमा रहर साकमानि लगे लगिनो हरबो थानाय ब्रिन्दिया रक फायै आमसनि लुकुरकनि सुबा सुबाय रिंकुआव गलायजाक सिक्लानी मांकुतिनो खसावै फटिग्राय साकम नगद तलाङै थांका थैना सिक्लानी मुं अंखा गणेश दास उमर बिसिथि थाम बुफानि मुं हिरेन्द्र दास अ सिक्ला तामनि बागै रिंकुआव फायै अब हाइके थैनानि नांखा आबनो तयै सुमुं आसाय तंखा लुकुरकनि ताबुक आबनो नायनो बान्ता अपाति मुंनो तयै नायमथां बदलरक तामै याफ्रि नाहनो अपाति मुं पातिमा बागै आमसे कितिंगै लुकुरक खा खामनाय जा Lo to. আরে এত লট আছে তো वो पन्ना दे दो, सब पन्ना पे दो। গাড়ি ঢুকতে পারছে না।